So guys, आं दायो रानिं खालामनो थांनो ओंखारदों। आं दायो सेभिं खालामखांबाय, ब्रास खालामखांबाय, गासैखौबो आं मावजोबबाय दायो। So दायो ओरैबायदि हर दङ, बेनि सिगाङावनो सिखारनांगौ दायो। हरखौ नायबानो जाबाय नोंसोरो आं नोंसोरनि देखायगोन माबोरै हर लायो। नै जेबो नुवा। बिराद खोमसि दङ एरिया। मेक्सिमाम खिन्थु दायो गासैखौबो खामानि मावजोबबाय। दावरा जाबायलै, दावरा जाबाय। JDBT. JDBT. Oh, dale, dale. दावत में जैसे हो शाही टुकड़ा, उसके जैसी न कोई नाज़नी, शाही जोड़ा पहन के आई जो बन ठन के, वही तो मेरी शर्माई सी बगल में जो See you. शाही जोड़ा पहन के आई जो बन ठन के, वही तो मेरी स्वीट हार्ट है, शर्माई सी बगल में जो बैठी है दुल्हन के, वही तो मेरी स्वीट हार्ट है। I'm ready for JDBT. Ile chai. Đang thắng với đồng hồ này muốn làm hay. Rồi. Đám berat orang dong lấy mà thế. Rifle line थांनांगौ. Aku जायो लै माथो। नै so आं राइफलखौ लाबाय लोगोफोर। बारा देखायनो हायालै राइफलखौ। नै लाबाय आङो। दा रानिं खालामनो थांगासिनो दङ। माने जों ग्राउन्डआ एसे गोजान जायो। रानिं खालामखांबाय 1.6 बिराद मेंबाय बापरे बाप। खारनानै मोनफैबायलै। थांबाय दङ रुमाव एकदमबारे बिखायानो गावहां मोनलायदोंलै बा 9 मासाव दिनैसो खारदों नाजाल दे माथो बुंनोब्रा सरकारनि गुन्दै जानायखौलाय गावहां एकदमबारे थोद आयु बोरैबा जाजोबदोंमोनलै बिखाया सरकारनि गुन्दै जानायाबो गोरलै नङालै राइफल जमा खालामनो हासिगौ दायो राइफल दोननोसै मोजां नाजाल दे खबरा जागोनलै 1.6 किल'मिटार खारनांगौ जायो 7 मिनिटनि सिगाङाव एक्सिलेन्ट थाङो आरो ओमफ्राय बिनि सिगाङावबो एक्सिलेन्ट जानोसै ओमफ्राय गुड आरो भेरि गुड थायो बिदिनो आरो खारनाय सिस्टेमा ओमफ्राय पारमेन्ट लेप थायो बिदिनो बहुद माने इभेन्ट थायो आं बेखौ माने नोंसोरनि सिगाङाव बुंजोबलिया उनाव फैबा मोनसिगोन साख्रि मावग्राफ्रा एक्चुअली सौरावलायजोबोमोन ना एकदमबारे लामायावनो एक्चुअली जों सौफैमारबाय दायो नै बिराद मेंबाय दिनै बाय थ' आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालाम शेयार खालाम आरो बेल आइकनखौबो थुना होबानो जाबाय जय हिन्द वन्दे मातरम